नै खांख्राया जोंना न'आवनो खारबायसो आयौ स' गाइस जोंहा दिनै नै मैथाजों खांख्राइ जागोन नै खांख्राया बे मानो अरनो रोङाखै होननानै बुङोबा मानो अरनो रोङाखै होननानै सानदोंबा नोंथांमोना नै बेवहाय नैबे आसुगुरखौ नै माबानानै थुना होदों ओंखायनो अराखै इयो मैथाजों खांख्राइ खांख्राइ नोंखौ जानो जायो मैथाजों जाम्बालाय जाम्बाना जाम्बि जाम्बासो नोंखौ जानोसै दे नै गाइस खांख्राइया नैबेखौ दाबु गारनो दंबावो बाखिथ' नै आं गारना लाजोब्बाय नै गिदिरथार ओंखायनो होनोसै आङो नै बेखौ ओरै सिनखावनोसै मा होनो मोजाङै सुनानै बेखौ बोखावनोसै आरो ना खांख्राइखौ नै गासै खांख्राइया 6टा आरो सोर सोर जानो गोथाव मोनो खांख्राइजों मैथा नै मैथायाबो आं सायखांबाय बेखौ दा सुनोसै बरियानो बिदिब्ला आं थाब थाबनो सुनानै लाग्रोनोसै खांख्राइ आरो मैथाखौ नै गाइस आङो खांख्राइखौ बरियानो बोखावना लाबाय नै बिदि फिसा फिसा थुख्राबो बानायबाय आङो ओमफ्राय नैबेखौ ओंख्रियाव होआ आरोना बिनि नै बिदै जाहांबायमोन खोमा बिनि माबाखौ आं बख'नानै होगोन दा ओंख्रियाव ओमफ्राय नैथ' नै जा बरिया मेलेम दंखायो ओमफ्राय थावबो होना लाबाय आं सारायाव पियास दरसे मैथायाबो नै दा संबाय थानोसै बरियानो दा खांख्राइखौ हरनोसै नै हरबाय नै बरियानो गाइस बेनि मेलेमखौ आं एरख'नानै इयाव हरनोसै आरोना बरियानो दा एरख'नोसै आङो इजों बेखौ नै एरख'नानै होजोब्बाय आं बै नै गैला जिराखौ गारनोसै ओमफ्राय बेवहाय दा आङो सामब्राम गुफुर हाइजें देनायखौ होना लानोसै नै मस्ला मस्लिखौ होना लाबाय आं ओमफ्राय जिरा एसेल' होदों आरो सामब्राम गुफुर हाइजें बानलु होबाय ओमफ्राय जिरा एसे होबाय ओमफ्राय जेबो होआसै बेखौ एसे मोजाङै एवथ्रमनानै मैथाखौ होनोसै आरो मैथाखौ एक्सट्रानो एवगोन आङो बेखौ एसे बोखांथ'नानै मैथाखौ एवगोन आङो नै एवफ्रामना लानाया जाबाय बेखौ दा आङो इयाव हाननोसै हारसिं जे खस्थ' जायोलै केमेरा हमनो नै आं हानखांबाय ओमफ्राय दा आङो मैथाखौ हरनोसै हालदै सालदै संख्रि गासिबो इयाव नांजोबखाबाय ओंखायनो इयाव आं जेबो होथ'ला संख्रि एसे होनि थाब गेब्लेनायनि जाबाय संख्रियाबो नङाबाथाय बाबगोनसो आं बैयावनो एसे बुरजा होखाबाय खांख्राइ एवफ्रामनायाव बेयो आयुलै बेखौ खोबना दोननोसै नै मैथाया जि बरियानो गेब्लेबायानो नै बेखौ एसे इदि सिफ्लेबावना लानोसै आङो माने मा होनगोन बेखौ गेब्लेहोबावना लानो ओमफ्राय दा नै खांख्राइखौ हरनोसै ओमफ्राय दै हरनोसै
wah बरिया नुखाबाय एसे बिदैसो जागोन आरो ना मानो होनबा ओंख्रि जेबो सङाखै भेन्दिल' भाजि खालामदों जाबाय नै दा खोबना दोनथ'नोसै गोदौबाय थाथोंसै वाव जा बरियानो गोदौगासिनो जोंना खांख्राइजों मैथाया एसे जब होबावगोन बरियानो गाइस नै मोनबाय जोंना ओंख्रिया बरियानो नै इसिनिनो दोनगोन आरो बिदैखौ जोंहा दालि सालि सङाखै नालाय आमथा आमथा जानो थाखाय बेखायनो दाबो आमथा आमथायानो जाबाय नै खांनोसै गिदिरखौ होबाय फिसा फिसाखौ होआसै दा खांनोसै नै जोंहा ओंखाम जानो खुरना लाजोब्बाय नै मैथाजों खांख्राइया बिदिब्ला जों ओंखामखौ जाग्रोना लानोसै बिराद गोथाव जादों टेस्टि गोखै गोखैनो आयौ बिराद गोथाव जादों दे भेन्दि दे जाना नायलाय बोरै जादों खांख्राइखौ जालाय गोथाव मेजेम गैया बारा मेलेम गैयाना मेजेम गोथावानो जादों आयौ मा जाखो आंबो इयावनो दुगैयो आरो नै मिस्टार आंना गस्ला सुना लादों दिनै सेटारडेखाय डिउटि अफखाय नायनो बेसे बुरजा सोमदो बाल्थिंसे बाल्थिंनै आरो दंबावसो इलाय मा एसेबो बरियालै बिदिनो हारसिं हारसिं सुना लानांगौ न'आव थांनानै गानना फैनायनि इफोरो गासिबो कार्बि आलंआव गानना फैबाय ओमफ्राय दा सुफैबाय वाशिं मेशिन थानायबा मालाय वाशिं मेशिनाव थ्रोब सोबानो गैलामोन बिदि खस्थ' खालामनो खामानि गैयानो आंथ' हुनो हायाहाय जि मेंखायो इनि गस्लाफोरखौ डिउटिनियाथ' जि लेथ्रा जाखायो नालाय आं हुनो हाथ्रा लंपेन्टफोरखौ जि मेंखायो आयु दाखा दाखा थाव नांना फैयो ओमफ्राय खाराबो थाबनो थावखौ मुगायाखै आं हुनो हायाबा एफा माबाखौ आथा आथा थाबबो खारा ओमफ्राय इउनिफर्माबो जि गोलाव होमबाबो नोंना दिनै डिउटि अफ नालाय नों अननांगौथ' एसे ओंखायनो हुना हो सुना ला जेबो नङाथ' हो गोदोनिफ्राय सुना लाग्राखायनो मोजां आरो सुना लालायबाय दिनैसो सुनायखौ नङाबा आंसो सानफ्रामबो सुयो कि मा होनो खोनायाखै मासे जि सुयो सानसिगोन ओमफ्राय मासनोहाय ओमफ्राय आं नोंथांमोननो मोनसे बुस्थु खोन्थानि दे नाय आयौ नै जाहानाव दाउ बासा लादो नायलाय जा मोजां नैबे टाबावनो लादो जा बरियानो लाबायहाय सर नै टाबाव ओमफ्राय बेहाय लानानै ओमफ्राय आंनि नैबे डंकी टेलखौ नुवाखै माबाजोब्बाय सेस मा होनो गाग्लिजोब्बाय दाउआ फिसा जानायखौबो खोन्थागोन दे आङो नोंथांमोननो गजबबाय दं फिसा जासिगोन इयो
साननैसोनि उनाव फिसा जाबाथाय खोन्थागोन आं बिमाया फैदों ओइ नै बिमाया नुदोंना कारेन्ट ताराव ओइ नै मानैबो डिस्टार्ब खालामला आङो